खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। काजिरङायाव गावलायना सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। काछाराव 27 कौटिनिबो बांसिन बेसेननि ड्राग्स जब्द। सिगना बर' गोजौ फरायसालिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरखौ मान बावदों। गुवाहाटीआव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। बांलादेशनि रांजों लोगोसे भारतारि सानै नोगोरारिखौ हमदों BSFआ। रेस्टुरेन्टआव अर नांनानै गोबां सम्पथिया खहा जादों। मणिपुराव सानै मावबादिजों हाथियार आरो गारि जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआव मोगा-मोगि गावलायदों। हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारि एबा पलानि गेजेराव जादों बे मोगा-मोगि गावलायनाया। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कनि आगराथलि हाग्रा ओनसोलाव हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो। बे जाथायाव सासे सुरां सिखारिया जिउ गोमादों होननानैबो खौरां मोन्दों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ गोमानाय सुरां सिखारिखौ सिनायथिनो हानाय जायाखैमोन। काछार जिल्लायाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसनि जाफुंसार अपारेशन। शुक्रबारखालि हराव काछारनि धलाई आरो सिलडुबियाव आलादा सिग्रोमनानै 27 कौटिनिबो बांसिन बेसेननि हेर'इन जब्द खालामनो हादों। रिपर्ट बायदिब्ला गिबियाव काछार पुलिस धलाई ओनसोलाव सिग्रोमनानै 55 पेकेट हेर'इन जब्द खालामदों। खमैबो 700 ग्राम लिरथायनि बै हेर'इनजों लोगोसे धलाई राजगोबिन्दपुरनि तौजिबुर रहमान लस्कर मुंनि सासे सुबुंखौबो हमनो हायो। गुबुन फारसे सिलचरनि सिलडुबि नैथि खोन्दोआवबो सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे 500 ग्राम हेर'इन जब्द खालामदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ कबीर आहमेद बरभुया आरो राजीव उद्दीन लस्कर होननानै सिनायथि होदों। रिपर्ट बायदिब्ला धलाई आरो सिलडुबिनिफ्राय पुलिसा गासै 1.2 केजि हेर'इन जब्द खालामदों आरो जब्द खालामनो हानाय हेर'इननि बेसेना खमैबो 27 कौटि रां जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। बबेखानि जब्द खालामनो हानाय हेर'इनखौ नसुं रायजोनिफ्राय लाबोदोंमोन आरो काछार जिल्लानि गेजेरजों गुबुन रायजोआव स्रोदै लांखुमानो नाजादोंमोन ड्राग्स फालांगिरिफ्रा। ओरैहाय काछाराव कौटि रांनि हेर'इन जब्द खालामनो हानायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया एक्सआव लिरदों आरो आसाम पुलिस बिफानखौ साबायखर होदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय निज देभेलियाव थानाय सिगना बर' गोजौ फरायसालिया बोसोरफ्रोमबो नाजाबोबाय थानाय बायदियै देग्लायबो सिगना बर' गोजौ फरायसालिया न' थार्ड डिभिजन आरो न' फेल मिशन लानाय थांखिनि फिथाइया जाफुंसारदों। देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों मोनसे मेहेरगोनां जथुमनि गेजेरजों मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। तामुलपुर जिल्लानि सिङावनो बर' बिजोंनि फरायसालिखौ गोजौ मान दैखांनो हानाय सिगना बर' गोजौ फरायसालिया गुनगोनां सोलोंथाइ होनायाव गोग्गोम बिफाव लाबोदों। बिब्दिनो देग्लायनि सा 56 फरायसाया मेट्रिक आनजाद लिरदोंमोन। बेनिनो सा 43 फरायसाया सेथि मासि आवग्रिनो हायो। नैथि मासियाव सा 13 फरायसाया उथ्रिसार जानानै 100% उथ्रिसारनो हादों। सिगना बर' गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा बोसोरफ्रोमबो स्टार डिस्टिंक्शन आरो सेथि मासि लानानै 100% उथ्रिसारनो हाबोदों। सिगना बर' गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा मख'नो गोनांदि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बोसोरफ्रोमबो सायख'नाय बायदि देग्लायबो सासे बिगोमाखौ बे बोसोरनि साबसिन बिगोमा सायख'नानै मान बावनाय जायो। बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि चन्द्रधर बर'आ बुंथिनाय आरो बे फरायसालिनिनो सासे फोरोंगिरि सनेश्वर नार्जारिनि आफाद सामलायनाय बे मेलाव 58 नं तामुलपुर बिधान सभानि MLA जलेन दैमारिया गाहाय आलासि महरै नुजाथियो। बिथांजों लोगोसे तामुलपुर जिल्ला UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि गणेश नाथ, तामुलपुर जिल्ला UPPL दोलोनि मावथिफोरजों लोगोसे बे फरायसालिनि फोरोंगिरिफोर, गोबां फरायसाफोरनि बिगोमा, दिथागिरि आरो फरायसाफोरा बे मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गुवाहाटीआव थानाय फेन्सि बाजार ओनसोलाव शुक्रबारखालि सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों।
जायगानि सुबुंफोरा खौरां हरनायनि दान्दिसेनि उनावनो जाथायसालियाव पुलिसा नुजाथि हैनानै गोथै सह'खौ गोख्रैनो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला पस्ट मर्टेम खालामनायाव खर'आव जोखोम जादों होननानै मिथिनो मोन्दों। संदाननायनि गेजेरजों थैनाय सुबुंखौ लखिमपुरनि जयन्त हाजरिका होननानै सिनायथि होदों आरो बिखौ सिलपुखुरिनि गंसे बिल्डिंआव सिकिउरिटि गार्ड मावोमोन होननानै मिथिनाय जादों। गोथै सह'खौ पाटदिया मार्केटनि 3थि थालानि सिरियाव मोननाय जादोंमोन होननानै पुलिसा फोरमायथियो। बेनि अनगायैबो मा जाहोननि थाखाय बेबायदि थैनानै थादों बेखौ दाबो मिथिनो मोननाय जायाखै, जायनि थाखाय बे जाथायनि जाहोनखौ नोजोर होनानै नायबिजिरनो लाबाय। BSF हानजाया गोख्रों नोजोर होनायनि गेजेरजों मेघालयनि सानजा फारसे थानाय खासी हिल्स जिल्लायाव हादर गेजेरारि सीमानि साखाथियाव बांलादेशनि 3,40,000 रांखौ लाबोनाय सानै भारतारि नोगोरारिफोरखौ हमनो हादों। स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै नायबिजिरनायनि गेजेरजों 4थि बेटालियन BSFनि हानजाया BOP नाया बाजार ओनसोलाव अपारेशन खालामनायाव 500 बिलाइनि गोबां बिबांनि रांखौ जब्द खालामनो हादों। पुलिसनि आवथायाव लाना थांनाय सानै दायनिगिरि सुबुंखौ सासेखौ नंग्रेजी बाहासियारनि बालुनास माहारो आरो गुबुन सासेखौ सानजा खासी हिल्स जिल्लानि नंज्रिदलु गामिनि इन्टारनेस खांसनि होननानै सिनायथि होनाय जादों। बिसोर सानैनिफ्राय जब्द खालामनो मोननाय बांलादेशनि रांखौ पाइनुरला पुलिस थानायाव गथायनानै हरनायजों लोगोसेनो बे जाथायनि गुबै जाहोनखौ आयेननि गेजेरजों बिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि नयनपुर ओनसोलाव सनिबारखालि गंसे रेस्टुरेन्टआव गिदिर अर नांनायनि जाहोनाव गासै 10 लाखनिबो बांसिन रांनि सम्पथिया खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायखौ मोब्लिबारि सर्ट नांनायनि जाहोनाव जादों होननानै मिथिनो मोन्दोंब्लाबो बेखौ आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानै मिथिहोदों। बे गिख्रंथाव अर नांनाय जाथाया नयनपुरनि स्टेभिड किचेनआव जादों, जाय रेस्टुरेन्टआ कामिनी निवास कमप्लेक्सआव दङ। खौरां बिजोंनि गेजेरजों आउटलेटनि बिगोमाया अर नांनायनि जाहोनाव 10निफ्राय 15 लाखसो रांनि सम्पथि खहा जादों होननानै बुंथिदों। रेस्टुरेन्टजों लोगोसे बेयाव गासै 12था नखरनि सुबुंफोराबो थायोमोन। बे जाथायनि बागै खौरां हरनायनि दान्दिसेनि उनावनो जाथायसालियाव अर खोमोरग्रा हानजाया नुजाथि फैनानै दुंहाव थासारिखौ सुग्लायहोफैयो। मणिपुर पुलिसआ शुक्रबारखालि इम्फल सानजा जिल्लायाव PROनि सासे मावबादिखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ हुइद्रुम मिसाल 24 बोसोर होननानै मिथिनो मोन्दों आरो बेखौ दासान्दि पुलिसनि आवथायाव लानाय जाबाय होननानै मिथिहोदों। ग्रेप्तार खालामनायनि उनाव बेजों लोगोआव गंसे 9mm पिस्तल, गरब्रै गोथां गुलि, गंसे साखा खबब्रै गारि आरो गंसे मबाइल फनखौ जब्द खालामनाय जादों। बेराफारसेथिं इम्फल सोनाब जिल्लानि लेंगलाव रैखाथि हानजाया गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव MNRFनि सासे गोख्रों दैदेनगिरिखौ हमनो हादोंमोन। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ गाइजेलुं 44 बोसोर होननानै सिनायथि होदों। लोगोसेनो बेनिफ्राय मोनसे गोसोम बेग, गंनै मबाइल हेन्डसेट, गंसे साखा खबब्रै गारि जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो गाइजेलुंखौ न'नियाव थानाय माखासे कम्पानि कनस्ट्राक्सनाव रां दाबिमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।